दाउ बेदरानो खामजोब्बाय नाखौ एवफैदेरना लाबाय आंनि हासबेन्डआबो बर' क्लासआ मोजांथारथ'ना हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो नानिखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों आरोना स' नोंसोरो आंखौ दख'ना गाना होनबाय थायोना दिनै आङो दख'ना गानबाय नै स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे स्कुलसिम थ' आरो मानो दैखौ दांखो लेथ्रा फेथ्रानो थ' दिनै पिटि ड्रेससो बुधबार ना लोगोफोर दायो जोङो माने टट' लाबाय आरोना स्कुलावहाय थांगासिनो दङ टट'जों थांसै थाब मोनहैगोन दिनै एसे थाब ओंखारबोदों मैयाथ' नङाबा 7:40 जालायलायदों टाइमा बारा जादों मैया लेटद्राय जादों दिनै आरो थाब एसे ओंखारबोबाय आरोना एटाव एन्टनिक्स ना थ'बाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दायो आङो स्कुल सिङाव फैबाय नानिखौ दोनलांनो स' नायलांबाय थाबानो जाबाय बिउटि दख'ना स्टरनो फिस माथानि बेरायनो फैबाय नानिमोनखौ दोननानै मोजां मोजांथार दं नामा क्लासआ मोजांथारथ'ना 2,000 years later. खारबोजोबथारबायना स्कुल खारबोथारगौना हैलाय फैदो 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 लाजिबावबायसो होनो सनालिया फैदो A few moments later. नै नाखौ एवफैदेरना लाबोदोंमोन आं दहायो नाखौ फाजा ओमफ्राय नैबाव जोगोनार बिजौ एवनोसै जोगोनार बिजौ सायनानै लाबोखादों दहाय स्कुलावनो आब'मोन सायनानै हरदों भाजा गोथाव जानोसै बोराया जाया हारसिंसो जागोन आंहा माखासे एवखांबाय आरोना फिस मोनबा ओंखाम ओंख्रि संगासिनो गरमथार ओरैबायदि स्कुलनिफ्राय सफैबाय ड्रेस गानस्लायनानै डाइरेक्ट संग्रोखाबाय आरोना लाइना गैया मैयानि बायदि एकदम माने सानसे फैनायसो नंलानो नामा मिथिला ओमफ्राय दहाय जोगोनार नै फिसा साहा बायनानै लाबोदोंमोन आङो बेखौ जाथ'ला दिनै गाबोन जानोसै आं सानदोंमोन जोगोनारजों नाजों संगोन ओमफ्राय हासबेन्डआ बांद्राय जानो मोजां मोनाना ओंखायनो आङो संला बाथोनथोन एवना जानोसै गोदै जागोन खोमा आरोना बेनिखायनो ओमफ्राय आंखौ माने मेल्ला मानसिफ्रा कमेन्ट हरसोगारदों आरोना नों मानो दख'ना गाना हारसासो नामा बेबायदि होननानैहाय माने मेल्ला मानसिया कमेन्ट हरदों आरोना मानो दख'ना गाना होननानै स' ओमफ्राय आङो दख'नाखौ गानो गाननाया ओमफ्राय माने बांसिनानो गाननाय जाया आरोना खम गाननाय जायो मानो होनब्ला आङो कमफर्टेबोल मोना आरोना ओमफ्राय न'आवबो गाननानै थाबाय थानो सर' गैलाना ओमफ्राय सुखुवा बबेबा समाव गानो र' होमबाबो माने बांसिनानो खम जायो आरोना आङो ओमफ्राय बाहेराफ्राव थांबाबो आङो खम जायो ओमफ्राय खिन्थु आंनि बोराइनि आंनि हासबेन्डनि जाथि खुरमाफोराव थांबा आङो दख'ना गानलांनाय जायो दै लोगोफोर ओइ दाखालाम गाज्रि जायो गाबोन जानांगौ नायवबोदोंमोन ना आङो बेखौ बेलथायहैनो थांदोंमोन आरोना नङाबा आंना बिदिनो मबाइल दांबाथाय बिदि भिडिअ बानायबा इडिट बानायनो आङो खेनसे अबेबा मोनसे खामानि बेस्थ' थाबाथाय आङो बावगारजोबो आरोना बिदिनो आंना दाखालि बिदि जादों आरोना न'आवहाय दाउ बेदर एवदोंमोन आरोना आङो ओमफ्राय आइनि डाइपार सोलायनानै हैदोंमोन आङो दानाबा आङो दैखौ बुरजा होलांदोंमोन गेसाव संदोंमोन ओमफ्राय आङो हासबेन्डखौबो होनलांनो बावबाय बोराइखौ ओमफ्राय बावनानै दानाबा डाइरेक्ट थांनानै आइनि डाइपार सोलायबाय दाउ बेदरानो खामजोब्बाय आंना फाग्लासोबा बिदिनो बावो आङो मानोबा जि बावोना एसेबो माने गोसोआवनो थाया ओमफ्राय दहाय जे बाजारावहाय फिसमाथा बाजारावहाय थांदोंमोन ना जोङो दखानाव देखायखादोंमोन दख'ना ब्लाउस मेरला बिदिनो बायदिसिना फानो आरोना ओमफ्राय आंबो ब्लाउस मोनसे लाबोबाय ओमफ्रायो बेग मोनसे लानानै फैदों आंना बेगानो एकदमबारे जहां जाजोब्बाय नायजाला बेगफ्रानो दाहाय देखायनोसै आं र' एसे ओंखाम ओंख्रिफोरखौ फोमोननानै लाग्रोसै ओमफ्राय रेक्सनोबो ना रुनांगौ दङ आङो ना लाबोदोंना दिनै ओमफ्राय बेखौनो जोंना सानमोना जानानै आरो गाबोनसिम जाजाबावगोन आरोना आं माने खेबसेनो बायखायो जे डाबल बाजाराव थांनो बायो ओमफ्राय
फेले थांनो माने आङो थांनायानो जाखाया बाजाराव बिराद खम जाबाय ओमफ्राय डाबल जायोना आंहा नानिखौ स्कुलाव लाङो ओमफ्राय आरो फैनानै आरो बाजाराव थांफिननांगौबा डाबल खरसा जायो बेनि थाखायनो आङो माने खेबसेनो लानानै फैखायो आरोना बायदिसिना नांगौबाबो फिसमाथानिफ्रायनो लाबोनाय जायो स' एसे संनानै लागोसै र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय मबाइला बेसे कार्टुन नायगासिनो दंमोन ओमफ्राय आं भिडिअखौनो बानायनो बावगारबायसोमोन ओमफ्राय बोरैबा थाब गोसोखांनानै बानायफिनबाय आरोना ओमफ्राय दैलि ब्लगथ' आङो मा देखायनो ना नोंसोरजों बेफोरखौनो शेयार खालामाबा स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन र' दसे बे कार्टुन नायथ'दोंसै सनालिया स' लोगोफोर सियानो ओरैबायदि बुरजा सुनांखाबाय दहाय फुङाव सुलांबाय माखासे आरो सुबावनांबाय आरोना दहाय फुङाव सुनायफोरा रानबाय ओमफ्राय जा बुरजा सुबावबाय आङो सनालिखौबो थुखैखाबाय थोरसि लथा सुनानै दोनखाबाय लाइना दिनै थाब फैदों आरोना आं दहाय भिडिअ आपल'ड होगौमानि हैनि सिगाङावनो फैदों ओमफ्राय थाब भिडिअ आपल'ड होनानै नानिखौ थुखैनानै सि आरि सुनानै लास्रांबाय आरो एक्सखौ थुखैनांगौ दंबावोसो ओमफ्राय बे आब' दुगैदोंमोन ना बेखायनो आङो थुखैथ'वासै सिखौ खनना लाग्रोसै दुगैखांबाय बेबो सिखौ खनखांबाय बे आब' बैनो बे बाजैया ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना मा खालामबावनो खामानियाबो जोबनोनो रोंला सानसेयावनो बेसेबां खामानि ओंखारो आयदै गाननायावल' गाननोसै गाननायावल' मोजां सुनायाव बायो गोसो दलथा खर'आबो ओरैबायदि मानसावजोब्बाय मैयाबो आङो खर' लोमसानबाय होनो ओमफ्राय हाग्रा फुनानैथ' मोनानानैसो दुगैबाय ओमफ्रायो खर'आबो ओरैबायदि साखादोंना मैया ओमफ्राय हासबेन्डजों रायजानो गिनानै आङो खर'खौ सुवासै मैया बे खर'आबो डेनड्रप जाजोब्बाय मानजोब्बाय थांलाय फैलायनो गैला मैला जाजोब्बाय खर' लोबियाबो सानथाम सानब्रैसो जाखाबायदां आङो टाइमफ्रानो मिलाया नालाय बारा खर' लोबनो सानबाबो माबा मावबा माबा जायो माबा सानबा माबा जायो टाइमानो थोलायलायासै हारसिं मानसिबाथाय बिदिनो थोआ खामानियानो न'आवबो दिनै खेनसेबो फन हरनायानो जायाखै आङो दासिमबो दाहायसो हरसां फंबायनो सिखौबो आंना ज'सो खननो मोनाबा मोजां मोनथारा एकदम जिरायसो खननो लुगैखायो आं सिखौ ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा जा दख'ना गानजानो लुगैयोना नोंसोरो लोगोफोर जा कमेन्ट फैदों आरोना आंनावहाय हाबा जानानै मानो दख'ना गाना मानो गस्ला गानबाय थायो होननानै बिराद कमेन्ट फैदों आरोना आंनावहाय ओमफ्राय हारसासो नामा होननानै सोंहरदों दै सोरबा सासे आदा ना फंबाय मिथिला आङो जिखुनु जा आरोना फंबाय नामाथाय उन्दैसो नुदों आरोना आङो जिखुनु जा कमेन्टआवहाय प्रफाइल पिकचाराव माने उन्दैसो नुदों आरोना आङो फंबाय जागोन नामा ना बिदा जागोन मिथिला दै हारसा नङा फंबाय ना बिदा मिथिला जिखुनु जा फंबायबा आगै आरो गेदेरसिनबा आदा आरोना आङो हारसा नङा बर'सो आंनि हासबेन्डआबो बर' आंबो बर' ओमफ्राय आङो दख'नाखौ गाननो कमफर्टेबोल मोना आरोना आं बुंखादोंना दहाय नोंसोरखौ आं माने गानबाय थानाय जायाना आगोलनिफ्रायनो न'आवबो आं एसेबां सिख्ला समावबो एसेबां दख'ना गानखायामोन दे आङो गानोमोन गानबाबो खम आरोना आं बांसिन गस्ला गानोमोन मानो होनब्ला आङो बिराद गस्ला गाननो मोजां मोनो आरोना आगोलनिफ्रायनो आंहा बिराद शक आरो गस्ला गाननो आरो आङो आगोल खेला दुलाबो गेलेयोमोन ना ओमफ्राय आङो माने बांसिन हौवाफोरनि ड्रेसल' गानोमोन दे आङो जायफोरा जेनेबा आंखौ मिन्थिखायो बिसोरो मिन्थिखागोन आरोना जायफोरा सिगांनिफ्राय आंखौ मिन्थियो नुबोयो बिसोर मिन्थिखागोन माने आङो माखौ बांसिन मोजां मोनो आङो गस्ला लंपेन्टफोरखौ बांसिन मोजां मोनो आं आगोल खेला लानाय समावबो बिराद गस्ला लंपेन्टल' गानोमोन आरोना आङो आगोल सिख्लानिफ्रायनो न'आव थाबाबो बांसिनानो आङो लंपेन्ट गस्लाल' गानखायोमोन आं माने मोजां मोनो आरोना गाननानै बिदि नङा ओमफ्राय जोंना आइ बिखुनजोआबो जेबो होनखाया ओमफ्रायो गावबो बायनानैसो होफैखायो आरोना जेबो होना जोंना गाननाय आंनि हासबेन्डआबो जेबो होना आरोना आंनि गोसो बायदि गाननो होयो ओमफ्राय
जोंना माने फेमिलियाव बिदि गाननाय जोमनायनि लानानै गाननाय जोमनायनि बादै लानानै रावबो जेबो बिदि होना आरोना जिखुनु जाया गाज्रि गानाबानो जाबाय नायथावथाव गानबानो जाबाय बेनोसै मानसिफोरालाय मा मोजां गाज्रिखौथ' बुंखागोन बुंग्राफ्राथ' बुंखायो नङा होनब्ला लोगोफोर एसे मेगन साग्राफ्रालाय थाखायो बिदिखौ बयबो मिन्थिखागोन आरोना साफा सानैथ' थाखायो सोरबाबा दुखु मोनो सोरबाबा गाज्रि मोनो बाट मानसिनि जिउआलाय दानो दं दानो गैया जोंबा दा मोनायाव मा जायो गाबोनबा मा जायो रावबो बुंनो हाया आरोना लोगोफोर बेनि थाखायनो बेफोर गाननाय जोमनायखौ लानानै जेबो दावराव दावसि जानाङा आरोना आंना बेनो हले सोनालै बे गस्लाया बे गस्ला लाबो लाबोजोब सक्साबो दे खामानियाथ' गोबां दं आरोना लोगोफोर खामानियानो जोबनो थाङा मावबाबो जोबा बेनि थाखायनो आङो भिडिअखौ एसेबां गोलाव खालामबाय थाला नोंसोरजोंनो फंनैसो रायलायबाय देखायबाय बिदिनो जानाय लोंनाय संनाय खावनाय दैलि ब्लगालाय आरो माथो दासान्दि औ दे आयु गावनि कार्टुन नायनायखौ खोन्थानांगौनो हनै दहाय जे आङो ओंख्रि संबा गावहा कार्टुन नायदोंमोन ना ओमफ्राय आं मबाइलखौ लाफिनबाय भिडिअ बानायनो ओमफ्राय टिभियाबो माने न'आव थांलाय फैलाय जाबाय थानायखाय टिभिखौबो रिसार्ज सोआखै दै ओमफ्राय र' एसे उनाव सोनानै होगोन मानो होनब्ला आंबो न'आव थांब्रबबाय थानाय जायो थांलाय फैलाय ओमफ्राय नायनाय जायाना ओमफ्राय लस जायो बेनि थाखायनो सोनाय जायाखै सक्सा मोनसे दंबावोमोन ना बिदि सक्स मोनसे दंबावोमोन ना वान गाहायाव गोलैदों बिदि थांलाय फैलायनि थाखायनो सोनानै होआखै आरोना टिभि रिसार्जखौबो सोना होगोन र' एसे उनावहाय नाहर स' ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय दैलि ब्लगावलाय आरो मा दासान्दिथ' थांनायबो जेरावबो थांनाय जायाखै बिदिनो स्कुल सोरांबानो संनाय खावनाय जानाय बिदिनोसै स' लोगोफोर बेखिनियानोसै आपडेटआ ओमफ्राय आङो थाबैनो गोदान आपडेट लाबोनो सेस्था खालामगोन स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार स' लोगोफोर दहाय जे आं होनदोंमोन ब्लाउससो ओमफ्राय बेगजोंखौ देखायनो आङो दहाय बावगारदों आरोना दुगैखांनाय लोगो आं खर' लोबदोंमोन रानबाय नै खर'आहाय आरामनो एसे बावदों आं दहाय देखायनो दा देखायनोसै नै बेनोमोन ब्लाउसआ ओरैनो बैसागुनि नामाव गांसे बायबाय आरोना आं ओरैनो गुफुरसो एथ' रंजायाबो होमबाबो बायबाय आङो माने आंना मेन खोथा मा ब्लाउसआनो गैला आरोना आगोलनि दङ मेरला ब्लाउस खिन्थु हामला आंना मोदोमा देरबायना ओमफ्राय नै बेखौ लाबोबाय आं बांद्राय दाम नङा आरोना बे बेगआ 150 थाखाल' लादों ओमफ्राय ब्लाउसआ 250 थाखा 250 थाखाबाबो 250 थाखा होजोबाखै होनना खमायनानै लाबोदों बेखिनियानोसै आङो जेबो लाबोआखै आरोना आंहा फैसाबो गैया एफा बिदि लाबोनो ओमफ्राय आं ब्लाउस गैयिनि थाखाय ओमफ्राय बेगआबो आंना जाथारला आरोना बेखौ ओरैनो आखाइयाव लानानै थांसै बे नानिखौ स्कुल दोनलांबा बेनि थाखायनो बेखौ लाबोबाय आं बिसोर मोननैल'नो जेबो गैया